दतमा समष्टि हिसाबै जोंनि दतमा समष्टिया दा बर्तमान मोजां आरो दतमा हिसाबै जोंनि इउपिपिएल नि जेनाखि कर्मीफोर बे कर्मीफ्रा जिल्ला सेन्ट्रेल कमिटि ब्लक कमिटि एखेलगे जयै खामानि मावगासिनो दं। खारन एबार दतमाखौ उद्धार खालामनायनि दायित्वआ जोंनि दतमा बाखिनिनो, बेनिखायनो दतमाखौ जेरैखि जा जों उद्धार खालामनांगौनि देरहाहोनांगौनि खामानिखौ जोङो मावगासिनो दं। सिटिं एमसिएलए बिपिएफ हिसाबै खामानि मावदों आरो जोंबो इउपिपिएल हिसाबै खामानि मावगासिनो दं, बिजेपिबो दङ। दा बेवहाय मोनसे आकर्षनिक मोनसे इलेक्शन जागोन, खारन जोङो मोनसे प्रमान मोनदों जे थांनाय जे एमपि इलेक्शन, बे एमपि इलेक्शनाव जोंहा जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि मित्रजोराव जोङो जेबायदि भट मोनदों, जों बेनिफ्राय जोङो अंक दिहुननो हायो जे जोंनि इउपिपिएलआ एबार परिषदनि बिसायख'थियाव जोङो देरहानायनि लामायावनो दं। फकिराग्राम समष्टिनि आं सासे कोअर्डिनेटर। फकिराग्रामखौ बुंनो थाङोब्ला बेयो मोनसे जेनेरेल एरिया। दा बेवहाय रायजो राजाफोरनि जोङो सहायखौ मोनदों आरो इउपिपिएल हिसाबै बांसिन रायजो राजाफ्रानो प्रमद बर'नि दैदेननाय जेनाखि सरकार बेखौ सान्थि हिसाबै थांनानै थानायनि सुबिदाखौ मोनदों होननानै जे फकिराग्रामनि रायजोफोर बिथांमोना इउपिपिएलनि बांसिन लामायावनो दं। एबार जोङो जेबायदि इउपिपिएलनि खामानि मावनायखौ नुदों, 3200टा जे पलिं सेन्टार आरो 420टा जे प्राइमारि कमिटि आरो 40टा ब्लक कमिटि, बे गासिबो खामानि मावनायखौ नोजोर बोनानै जोङो एबार 40टा समष्टियाव इउपिपिएल सरकारनि जे खामानि मावनाय, बे खामानि मावनायनि दिगाव जोङो नायोब्ला नुयो जे एबार इउपिपिएलआ हारसिङै संख्या गरिष्ठ लानानै सरकार दागोन।